खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोथार अन्नाय। बेयो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रिति, मिजिं, जुलि, लाभारेट, प्रिया, फैलाव। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लादो। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सन आरो प्रडिउसारानो जादों जयन्त बसुमतारी आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों, नोंथांमोना नायनानै लानो हागोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों प्रिया एन्टारटेनमेन्ट। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ, शर्ट भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोदान गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हरदो आरो आं डिसक्रिपसनावबो आंनि वाट्सएप नाम्बारखौ होदों। लोगोफोर, बे भिडिअआ बेखिनियानोसै।